गुफुराव माबायदि दंफैयो आं न'नि गेटआवहाय दं आङो थफि हमलायनानै बिमानिखौ गुड मर्निं बयनिसिमबो आंनि नोंथांमोननै खफ' खुनायखौ नायदों आङो दिनैसो फार्स्ट टाइम नुदोंना आं खफ' खुनायखौ बिदि बुरजा खुनाय शिलंआव दंफैयो आं शिलंआव बरफ सिङाव आरो खफ' खुदों दिनैहाय नै नायजाला जोमैयानो एखे जाजोब्बाय गुड मर्निं आंनि फल'वार्सफोर लामाखौ एसे देखायनांनाय अयथासार लामाखौनो सिनला आरोना बे बांसिन वाव लामाखौ नुला गुड मर्निं गुसु गुसु थान्दा थान्दा लामायाव फैबाय आं वाव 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 हे प्रभु दासो जादों विन्टार सेसन वाव सजना बिफाङा नै जोंना सेस खफ'जोंनो खोबख्लोब जाजोब्बाय थैखाबाय आङो अबेबा शिलंनि माबायाव थानाय बायदि नुजोब्बाय फुनायखौनो खेबनानै दोनसै आं दिनै फार्स्ट खुदों आयु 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 फिफांखौनो सिनायालै जोमैखौनो नुला थैखागोनलै गुफुर गुफुर नुजोब्बाय जोमैखौबो जेबो नुला नै फिथा सावजोबो जादों गुदुं गुदुं मा होनो बोसोर गोजामाथ' थांबाय गोदान बोसोर फैलायबाय हेपि निउ इयार बयनिसिमबो 2025 बाय बाय लोगोफोर